Boga. Hai. Taka 40 taka. 40 taka मोनो फाल. Hi everyone, माबोरै दङ गासिबो? आसा खालामो नोंथांमोना गसाइनि अननायाव मोजाङै दङ। आंनि SB बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव गासिखौबो बरायहरनाय थाग्रोबाय। दिनै माने भिडिअ खालामनोबो सोलाबाखै, अब्लाबो जों बेलासिनि समाव आलासि फैदों, ओमफ्राय बाजार खालामनो फैदों मोनसे जायगायाव। दिन्थिलांगोन नोंथांमोननो दसेब्लाबो मोनाबिलिनि समाव बोरै माबायदि टेस्ट जायो। लोगोफोर माने दिनै भिडिअखौ इन्टारेस्टिं लाबनो सानदोंमोन, नाथाय नोंथांमोनखौ गोजोन होनो हानाय बायदि भिडिअ लाबनो हायासै। माने जों मोनसे जायगायाव इन्टारेस्टिं भिडिअ लानो फैदोंमोन, ओमफ्राय जोंहा न'आव आलासि फैब्रबबाय नालाय, ओमफ्राय दा आलासि फैबाय जेला बाजार खालामनानै लांनानै आलासिफोरखौथ' सोंनांसिगोन। बेनि थाखायनो समनि आंखालाव गिदिंफिनना थांनांगौ जाबाय आरो जों माने भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनसे जायगायाव लाहैनो हायासै। अब्लाबो नोंथांमोना ससेब्लाबो जोंनि बे मोनाबिलिनि गिदिंनाय फ्रेश टाइमखौ नोंथांमोननो दसेब्लाबो दिन्थिनोसै। लेट्स ग'। मा मोनफैबाय ना मानसिया? दासो जन्था गानदो? होमबा मोनफैथ'वाखै? होमबा जल्दि फै। माथो जागोन? मा बेदर? जों दा नै पाय'निर एकाडेमि मोनबाय, इखि हाबबोदो बर्मानिफ्राय। सोरबाफोर पाय'निर एकाडेमिनि स्टुडेन्टफोरा नायदोंब्ला जोंनि SB बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दा बावगारदो फंबायमोन, सिस्टारमोन। थेंक्स। सिगां बेफोर जायगायाथ' जाहारबारिसोमोनलै, मेटखा गोजामोन। दा बर्मानि सिगां खना खनला मेटखा जायगाफोरा बिगासेयाव 1 कौटि 2 कौटि जानो हमबाय दा। जाबोरबारिसोमोन, वासिंसोमोन। समा सोलायनोबो बारा गोबाव नाङा, गामियानो जाजोब्बाय। जेबोआनो गैयामोन नङाब्ला सिगां। बेफोरखैथ' फुडसो थायोमोन खोमा। जों दा थांबा नैबेखि थांनो हायोमोन, खिन्थु जों ओइखि हाबलांनानै आलासिनो एसे मेथाइ लाना थांफानोसै। बेफोरबोथ' जेबोआनो गैयामोन। बेफोर गामियाबो जेबोआनो गैयामोन। दासो आलिफोरा ब्लक जाबनाय, न'फोरा साफा साफा, जाबोरबारिबाबो बिल्डिं जाजोब्बाय। बेसेन गोसा जाबाय आरो। सिगां खिन्थु BTC गैयि समाव हानि दामफोरा खममोन जोंनि BTCआव। जेब्ला BTC मोननानै गोबां थिकादार जाबाय, गोबां MP MLA जाबाय, थाखा बारायबाय नालाय हानि दामफोराबो गोबां जालांबाय। टप टाउन जाजोब्बाय बर्माया। नैबे दखानावनो हाबबाय थाखायो नालाय जों, ओमफ्राय बेवहायनो लाना थांफानोसै आलासिनो मा मा नांगौ गोसोब्ला नायनानै। मा 10 टाका। 10 टाका हरनो? जोङो मोनसे हर जालांखानोसै जों। मोनसे जालांखानोसै ना? थांदो। दायो फागो मोनाबो जानो हागोन। दायो फागो मोनाबो जानो हागोन, दानो जाखालांसै।
नम्बर दिनोसै बायलायबाय गांसे जानाय मोनसेखौ खेबसेयाव सोखायलां बरमायाव फैबा इयाव साबखायो जों जानो बिराद मोजां जों दा सासेयाव मोनसे मेथाइखौ थरनै जाखांबाय ओमफ्राय आरो बेनि उनाव आलासिनो लानांगौखौ लाबाय ओमफ्राय दा जों बरमा बे मेथाइ दखाननिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय दा जोंनि भालदङा सकाव थांनानै आलासिनि कम्पर्न बाजारखौ जों बानायना लांनोसै लेट्स गो जोब्बाय मानसिया जोबाखै थांसोबाय थांसोबा आलासि फैदो गाहाम लानायदो माबा लाबाय बेलेग बुस्थु ना लांनांगौ नायनो होनना बुंयो बांगालि मालाखौ दुइ हाजार बिला खोन्थाना मानो बे सिख्लाफोरासो मोदोम सय सात आठ न'जों दोङो एक किलो दोन बालाय ini मोजां ओइ रामोनदा नाया खै थाखा हा 40 थाखा मोनो भालदङायाव खमावनो मोनो अदालबारियाव बारा लायो जोंनियावनो फैना फै भालदङायाव 40 थाखा मोनो गुबुनाव बारा लायो नोंना रामोनदा अमाखौनो लाबाय आलासिनो 1 केजि बगा माबोरै जाखो सेंग्रायावनो थैसाब भिडिअ खालामनायाव आरो इउटुब गस्ला गाना होबासो समाया बिदिनो सासे ओमफ्राय जों सासे खालामजोबगोन जों नोंखौ देनाव खालामगोन भालदङा सकल मालिक दिगन्त हाय ओइ मा लांफैदोलै हा मा नागिरदो भालदङा सकावनो बाजार खालामना लांसै एसे बेसेबां आनारसालाय 80 जरा 80 इतना दाम है एकटा दे दो प्लास्टिक आनारसफोरखौनो एफा दाम लायो नालै थाइसेयावनो 40 थाखा फाग्ला थैलाङो माथो सोरबाफोर आइल' सफैब्ला खम बेसेनाव जि सुनो हागोन नै जोंहा बामोनदबानि दर्जि भालदङायाव दखान होयो आरो जोंहा खानाय सिनग्रा नापित आबौबो दङ बेनावबो खम बेसेनावनो खानाय सिननो हागोन नोंथांमोना फैनानै भालदङा सकाव खम बेसेनावनो मेनेज खालामनो हागोन आरो ना माने जों इसोरनियाव मोनसेसो एदावनाय फावै कुइसन सोंदोंमोन नाथाय टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय एसे बिसोरनि भइसआ गोमालांनाय बायदि जाहैदो बेनि थाखायनो बिसोरनि भइसखौ होनो हायासै आरो ओइ जोंहा मामानि दखानाव गेस एभेलेबेल मोनो एसे दिन्थिनि र' भालदङा सकाव फैबानो मोनगोन भालदङा सकाव फैबानो मोनगोन गेस एभेलेबेल मामानि दखानाव नो टेनसन गेसजों लोगोसे टेबल चेयारबो दङ गेसबो दङ एभेलेबेल आंखाल गैया मामानि दखानाव
नै मामानि दखानाव मा दोङो मा गैया दिन्थिनोसै एसे फेन मोनगोन टेबल चेयार मोनगोन मा लांफैदो सकाव आंनि खोले मानो नांगौ नोंलाय ओमफ्राय आग्ला आं सकाव ओरैनो बाजार खालामनो फैदोब्रा ए मना लालायनो फैदों फानलु संख्रि मा मोनो लांसै बाजाराव दे दङ सकाव फैयोब्ला मामानियाव गेसनि अनगायै आरो मा मोनबावो एसे फोरमायना हो एसे फोरमायना हो गेसनि अनगायै आरो गेसनि बुस्थु माखासे मोनजोबगोन आरो इनिफ्राय बे मा होनो बे फेन मोनगोन आरो ओमफ्राय मेक्सि मोनगोन आरो इनिफ्राय सला मोनगोन सला दंखलनि बुस्थु मोनगोन आरो इनिफ्राय पाइप मोनगोन मटर मोनगोन आरो गेसनि प्रत्येक बुस्थुखौनो मोनगोन आरो न'नि नांगौ मुवाफोरखौ सब मोनजोबगोन नोंथांमोना सोरबाफोर गेस जुदि गुना गाजाल फालदङ सकाव गेसनि अनगायैबो मामानियाव गोबां हार्डवेयारनि खायसे मुवाफोर दङ जेरै तार मोनगोन स्क्रु न'नि स्क्रु मोनगोन तार मोनगोन एकदम फ्लेक्सिबल तार मोनगोन फ्लेक्सिबल तार भिटामिन मामायाबो गोदो एक्स आर्मिमोन दा फैनानै न'आव आजिरा लाना फैनानै दा दखान गंसे होना सोलिगासिनो दङ नोंथांमोना सोरबाफोर गेसनि गोनांथि जायोबा फालदङ सकाव एभेलेबेल मामानि दखानाव नो टेनसन बारान्दा मोखांनि सिनारि नै आलासिखौ नायनि नै आलासिया नै फै आलासिया नै मालाय खोमसि जादों स्रांफै आलासियानो बुनो ओंखारलायो हे ओइ आलासियानो मा जाखो फैनाय रायलायनो फै मा लाबोदों नोंसा न'निफ्राय न'निफ्राय मा लाबोदों